लेट बाजार जांख्रिख्रां क्लाबनि दैदेननायाव लेट बाजारनिफ्राय हाग्रामा दालांसिम थांनाय लामानि गोदान औवानि दालांखौ दिनै बेखेवबाय। गोबाव समनिफ्रायनो हान्थामेलानि जेंनायाव गोग्लैनांबाय थानाय हाग्रामा दालांनि सानजाहा थानाय रायजो राजाफ्रा बे खेबनिफ्राय हान्थामेलायाव रेहाय मोनसिगोन, नाथाय अरायनि थाखाय नङा। मिन्थिनाय बादिब्ला बे लामाजों सिगांनिफ्रायनो रायजो राजाफ्रा गोब्राबैब्लाबो हान्थिबाय थायो आरो बे लामायाव माख्रा दैमाखौ बारनांगौनि थाखाय दैज्लाङाव नाव आरो मेसेङाव औवानि दालां बानायना बारनो गोनां जायो। बेबायदिनो देग्लाय बोसोरनि थाखायबो औवानि दालांखौ फरायसा, फालांगिरि आरो गासै रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फिन बेखेवना होबाय। लुफुंजानाय औवानि दालांखौनो बेखेवना होयो बिजनी जिल्ला इउथ बिपिएफनि लोगो आफादगिरि डिम्बेश्वर बर'आ। लोगोसेयैनो रायजो राजाफोरनि हान्था मेलायाव नुजाथिबाय थानाय गासै जेंनाखौ नोजोर होनानै बिटिआर सरकारनिसिम नुजाथिनाय जेंनाफोरखौ सुस्रांना होनो थाखाय खौरांगिरिनि सिगाङाव खावलायहरो बिजनी जिल्ला इउथ बिपिएफनि लोगो आफादगिरि डिम्बेश्वर बर'आ। दिनै जेके क्लाब लेडु बाजार जितु बिनि उद्दुगाव नैबे मोनसे टेम्परारि बेम्बु ब्रिज बोसोरे बेखौ मेसें बोथोराव बे ओनसोलनि जितु जेंना बेखौ मोनसे दूर खालामनो थाखाय जांख्रिथाय क्लाबनिफ्राय बे बेम्बु ब्रिजखौ खालामबाय थानाय जायो। दा खोथाया जाहैबाय माने गोबाव समनिफ्रायनो आंबो बे जायगानिनो मानसि, गोबाव समनिफ्रायनो जों उन्दैनिफ्रायनो मोनसे जोंनि ओनसोलाव बे बिराद पार्मानेन्ट मोनसे जेंना जोंनि थाखाय। बे आइन'दि दै जों जितु बङाइगाव फारसे बारलांनो थाखाय मोनसे सारिय'फाले मोनसे जोंनि बे बिमा दैनि थाखायनो जों मोनसे बिराद गिदिर प्रब्लेममोन। बे दिनै मोनसे नैबे जांख्रिखां क्लाबनि उद्दुगाव नैबे मोनसे टेम्परारि बेम्बु ब्रिजखौ अपेनिं खालामनाय जाबाय। दा खोथाया जाहैबाय माने बे बिराद मोनसे जोंनि गोनांथार, बेनो जाहैबाय बेजों जोंनि ओनसोलनि दा बङाइगाव फारसे गथ' गथायफोर जायफोर स्कुल सात्रफोर, लोगोसे फालांगि खालामग्रा आरो लोगोसे बिभिन्न दावबायारि बिथांमोना जेंना जायोमोन, बे दिनै दूर जाबाय। बियो दैज्लां समाव दै बानायनि थाखाय बेखौ दोनथ'नाय जायोमोन, ओमफ्राय मेसें बोथोर फैयोबा बेबायदिनो बेखौ खुलिफिननाय जायो। दा दैज्लाङाव नावजों बारनांगौ जायो। दा बिनि थाखायनो मोनसे बिराद मोनसे मोजां शुभ दिन होननानै दिनै जोङो बुंनो हायो। दा बेखौनो आंखौ लेंहरनानै जितु बेखेवबाय, आंबो निजेनो बेक्तिभाबै आं गोजोननाय मोन्दों। दा खोथाया जाहैबाय माने जोंना बे एथ' गोबावनिफ्रायनो बे प्रब्लेम जितिया आङो दा मोनसे बोरैबा दानि सरकारखौ बोरैबा मोनसे पार्मानेन्ट सलुसन खालामनो हायो, बेखौ जाहाथे नोजोर बोयो, बेखौनो आं खावलायनो सानदों। नङाबा जोंनि ओनसोलाव बिराद बेबायदिनो थांलाय फैलायनि प्रब्लेमा जोंहा जेंना थाबाय थायो। दा बेनि थाखायनो जोंनि जितु दा रुलिं गभर्नमेन्ट दङ, बिथांमोनखौ जाहाथे बेखौ एसे नोजोरबो हरो, आं बेखिनिखौ खावलायगोन। बेजों अनेक जोंनि बे ओनसोल गैयाबाबो बृहद जोंनि नैबे बिजनी ओनसोल, दा बिजनीनिफ्राय जितु सोनाब फारसे बेजों बिराद सर्टकाट जायो जोंहा बङाइगावआ नैबे हाग्रामा ब्रिजजोंनो। दा बेहाय जे गैयाबाबो दिनाव हाजार हाजार मानसि बेजों हान्थामेला खालामो। दा बेनि थाखायनो जोंनि बे ओनसोलनिफ्रायनो माने बङाइगाव UN कलेज, बङाइगाव कलेज, नैबे माबा होनो जोंहा डन बस्क' नैथिंजाय गोबां जोंनि ओनसोलनिफ्राय सात्रफोर दङ। आरो लोगोसेनो जोंनि जिहेथु गामि ओनसोलनि जितु अर्गेनिक माने जोंनि मैगं थाइगं जोंनि गामि ओनसोलाव जायखौ मोनोनो, जोंनि बर' बोराय बुरै बिथांमोना बेजोंनो लांनानै माने साफागुरि बा बङाइगावआव हान्था मेला खालामहैयो, मा खालामहैयो, बेफार फालांगि खालामहैयो। दा बेजों लोगोसेनो जोंहा जिहेथु बे ओनसोलाव बिजनीयावबो जोंहा नार्सिं हम गैया, मा गैया, बेनि थाखायनो बेमार आजारफोर जाबाय बायोब्लाबो जोङो जेरै बङाइगाव, लवार आसाम बा स्वागत बेफोरबायदि लांनांगौ जायोबा बे लामाजोंनो जों लांनांगौ जायो। बिनि थाखायनो बिरादथार जोंनि थाखाय बे मोनसे दलङा गोनांथार। आं बेखौनो फिर खेबसेबाव बुंबावो, जिहेथु एथ' दरखारि बुस्थुखौ जोङो माने सरकारनिफ्राय माबाफोर मोनसे पार्मानेन्ट सलुसन मोनोबा, बेफोराव ब्रिजफोर मोनोब्ला जोंनि ओनसोलनि थाखाय बिराद मोजां मोनसे अननाय होनाय जों बेखौ साननो आसा खालामनो हायो आरोखि। बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयनिसिमबो आंनि थोरोबनिफ्राय दिनै गोथार दुर्गा फुजानि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरग्रोबाय। दा जोङो बे लेद'पारा टु हाग्रामा ब्रिज सर्टकाट दालांखौ दिनै जोङो बेखेवनानै होनाय जाबाय। जोंहा बेखेवगिरि हिसाबै जा
आदा दिम्बेश्वर बर' बिथाङा बेखेवनानै होबाय। दा जोङो जांख्रिख्रां क्लाब हिसाबै दरबा गामिजों जोङो नैबे बेम्बु ब्रिज सर्टकाट ब्रिजखौ जोङो बानायनानै होनाय जायो। लोगोसे जोङो बे दालांखौ 2012 रायट्सनिफ्रायनो जोङो बे सर्टकाट दालांखौ जेके क्लाबनि आन्डाराव जों बानायनानै होबाय थानाय जादों। दा बे दालां बानायनायनि रायजो राजानि प्रफिटआनो जाहैबाय जोङो बे दालांजों आप टु मंगलियान, मालिपारा, थिंख्लांगुरि, दंगापेटा, ओरै सारागाव, नावदुबा बहुद गामि जों बिजनीनिफ्राय सोनाब फारसे थानाय गामिया बहुद सुबिदा जायो। सुबिदा होनोब्ला जोङो जेरै बिआर फिल्डआव जोंहा खमैबाबो 150 जनसो मानसिया जोंहा बिआर फिल्डआव लेबार बे लामाजों थांलाय फैलाय सर्टकाट जायो, नङाब्ला जों आप टु थिनालि भबानिपुरजों गिदिंनांगौ जायो। दा बिनि थाखाय जोबोद गोनांथार बे दालाङा। आरो लोगोसे जोंहा दैलि जोंहा मैगं फाननानै जाग्रा जोंहा आइ आफामोन जोङो सापागुरियाव सामफ्रामबो जोंनि गामिफोरनिफ्राय मैगंखौ सामफ्रामबो लाङो, बाजाराव फानहैयो। लोगोसे जोंनि ओनसोलनिफ्राय UN एकाडेमि, बङाइगाव कलेज बेयाव फरायनाय जोंहा साथ्र फंबाय बिनानावमोनबो दं। बिथांमोननि थाखायबो बे लामाया गोबां माने गोनांथार। बिनि थाखायनो जोङो बे लामाखौ बेखेवनानै होनाय जायो। लोगोसे आं जांख्रिख्रां क्लाब आफादनिफ्राय मोनसे दानि रुलिं गभर्नमेन्टनिसिम खावलायनाय जे माबाफोर जेनेबा सुबिदा जोंनो पार्मानेन्ट सल्युसन होनो हायोबा, नैबेयाव दालां जोङो ब्रिजफोर मोननो हायोबा जोंनि बे बिजनीनिफ्राय सोनाब थानाय रायजो राजा बिथांमोना जोबोद माने मोनसे मोजां मा होनो बेखौ डेभेलप जागोन, बेखौनो आं मिजिंथियो। आं क्लाब आफादनि जानानै बेखिनिखौनो बुंथिबाय।